हेलो फ्रेंड्स, जों बडलेण्ड इंटरनेशनल नलेज फेस्टिवलाव एसे बेरायनो थांगासिनो दं। दा जों माखासे जेखिनि हायो बेखौ देखायलांगासिनो, नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय अननानै। गारिखौ हाबबावाखै, जोंनिखौ जों थाबायलांनांबायसो। नैबो जोंहा खिथिखैनो दोनलांबाय, ओमफ्राय थाबायलांबाय आरो जों जाम्बा थांदों जाम्बा बायदि। ओमफ्राय जोंना मादैमोना जा मोजां खमला आरो मा होनो बैग्रि जि मोजां मोजां फानदोंमोन, बेखौ जों एसे बायनानै लानानै फैदों आरो। नैबे मेन गेट जाबाय बे नलेज फेस्टिभेलनि, बडलेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि। ओमफ्राय बेनो नायलांबाय थाबानो जाबाय। माने क'क्राझारनि बे बडलेण्ड इउनिभारसिटियावनो जादों आरो प्रग्रामा, बेनि सिङाव जादों आरो। नैबे मेन गेट बडलेण्ड इउनिभारसिटिनि। प्रग्रामा बिराद गिदिर जादों, ओमफ्राय जों हाबजोबनो मोनाखै आरो मोनफ्रोमबो जायगायाव। थेवबो हानायखिनिखौ जों ओरैनो सा साजों बेरायबोदों आरो। बेखेव नोंखौ आंहाथ' सिख्लाफोर नुखादोंब्रा, नोंखौ आंहाथ' सिख्लाफोर नुखादों। बे लेफ्ट साइडजों ओरै गासिबो राउन्ड जिङाव माने गासिबो जिंजों गासिबो स्टल दंजोबो आरो ना। बिराद मोजां मोजां दंमोन। जों गासिबो मोनफ्रोमबो स्टल हाबनो सानदोंमोन, खिन्थु हाबजोबनो हायाखै आरो। बिराद बुरजा दंमोन स्टला।
माबायदि थांनानैमोन